माबायदि थासारि सोलिदों दा थासारियाथ' जेबो नङा जोंथ' बिसोरखौ बिसिनि न'खौ सिफायनानै बिसिनि गाबनाय मोदै बावहाय बेखौ जोङो माने सेडिस्टिक प्लेजार लानो थाखायथ' जों बे खामानिखौ मावाखै जोंनि डिपार्टमेन्टेलि जितु खामानि मावखानांगौ बे खामानिखौसो जोङो इभिक्सन खालामफैदों दिनै मानसिफ्राथ' गोबाय अनेक सेन्टिमेन्ट द्र खालामनो हागौ गाबनाय खुनाय बर'खौल' मानो होखारो आरियो बिभिन्न खोथा प्रश्न खालामनो हागौ नाथाय सोरखारा बा डिपार्टमेन्टआ मानसिफोरनि सेन्टिमेन्टजों सोलिया मोनसे सोरखारा सोलियो आयेनजों मोनसे सोरखारा डिपार्टमेन्टआ सोलियो आयेनजों दा डिपार्टमेन्टनि रुल्स सोरखारनि आयेन बेखौ मानिनानैसो जोंनि मानसिफ्रा सोलिनो रोंनाया मोजां दा बिथांमोनहा माने खाथिनिनो लावख्रिगुरि गामिनि सुबुं बिथांमोनहा लावख्रिगुरियाव गावबागाव न' दङ हा दङ बिथांमोनहा दै खुरखा जानाय फ्लाड एफेक्टेड होननानै बिथांमोनहा बाहाय थाफैनो नाजादों नाथाय बिथांमोननि थानायाव जोङो नुदों जे माने 1 लाखनिबो बांसिन रबार फुलि बावहाय सोरबा नङा सोरबा माने इनभल्भ दङ 1 लाखनिबो बांसिन रबार फुलिब्ला फांसेयाव जुदि 50 थाखाब्ला बाहाय 5 लाख फैसानि रबार फुलि लानानै फैदों आरो बावहाय लेबार लगायगोन प्लेन्टेसननि लेबार लगायगोन लेबार चार्ज दङ बाहाय इनभेस्टमेन्ट खमैब्लाबो फेन्सिं टेन्सिं गासिबो लाजोबनानै इनभेस्टमेन्ट माने हिउज इनभेस्टमेन्ट जागोन दा बेखिनि खामानिखौ लावख्रिगुरि मानसि लावख्रिगुरिनि जायफोर सुबुङा बाहाय थाफैदों बिथांमोनहाथ' बेखौ इनभेस्ट खालामनो हाया बे हिउज इनभेस्टमेन्टखौ सोरबा नङा सोरबा खालामदों थ' गतिके बिथांमोनखौ माने मा होनो बलिनि बोरमा मा बलिर फाथा साजायनाय बादि जाहैबाय बिथांमोनखौ हाजिरा होनानै दा जाहाथे बेखिनि खामानिया दाजाथों आरो जोङो रबार्ट बर्डआ जिखिनि बेआइनि भाबै उइदाउट एनअसि फ्रम दि फरेस्ट डिपार्टमेन्ट बिथांमोनहा बाहाय ग्रेन होनानै रबार्ट प्लेन्टेसन खालामनायनि जानाखि षड़यन्त्र खालामदों बिनि एगेन्स्टै जोङो केस खालामगोन बिसोर थाफैनाय बिथांमोनखौ मा खालामगोन होखारहरनाय जाबाय नामा दा बिथांमोनहाथ' माने गावबागाव न' दंखायो हिसाबै जोङो बिथांमोनखौ थांनो थाखाय रिकुवेस्ट खालामदों बिथांमोना थांनांगौ गावबागाव न'आव थाहैनांगौ आरो बिथांमोना रियेलि फ्लाड एफेक्टेडब्ला बेखौ सोरखारा नायगोन बिथांमोननि रिहेबिलिटेसननि थाखाय रबार बर्डनि जिखिनि बाव प्लेन्टेसननि लबार होफैदों अलरेडि बाउन्डारि होखाबाय सिमाबाय बेयाव बाउन्डारिखौ नोंसोर मानि थाखाय बिदि खामानि मावदों होननानै बिथांमोना सानो दा बे जाहैबाय रबार्ट गायनायनि नामै बिथांमोनहा हा दखल खालामनाय बे फरेस्टनि हाखौ बिथांमोनहा रबार्ट प्लेन्टेसननि गेजेरजों हाखौ अकिउपाइ खालामनाय इलिगेलि लासैनो बियो जुदि रबार्टआ गिदिर जालाङोब्ला लासैनो बेखौ माने बिसोरो माने एफारे थाबायनानै बिथांमोनहा माने हाखौ लासैनो मोननायनि खायदा बिथांमोनहा षड़यन्त्र खालामदों दा बेखौथ' जों जानो होआ खारन बाहाय अलरेडि जोङो प्लेन्टेसन खालामदों जोंनि 60 हेक्टर प्लेन्टेसना धंस जाबाय बेथ' हिउज डेमेज माने बेखिनि इलिगेल बे आयेन बेरेखा खामानिखौ जोङो माने निमाहा होथावा दा जोङो थेवबो बिथांमोनखौ मोजाङै मोजां न'आव माने गावबागाव गामियाव थांफिननो थाखाय जोङो खावलायदों आरो बिथांमोनहा एमब्राब्रा जुदि जोंनि थिननायखौ खावलायनायखौ बुजियाब्ला मानियाब्ला बिथांमोनखौ आयेननि साजा होनाय जागोन बेफोरखौ जे दिनै होखारदों नोंसोरो बेयाव हाग्रा होननानै मिथियो मानो थाफैया नोंसोरो बेयाव जोंहा ओरैजाय दैयानो बे निजरा दै लामा जोंहा लोमफैजोब्बाय न'आनो थाजाला आरो खुरखाजोब्बायबो दा जोङो जेबो उफाय गैयिनि थाखायनो जोङो बाहाय थाफैनाय जादों लबारखौ सोर गायहोदों लबारखौथ' जोंथ' मिन्थिजोबा मालाय
गावसोर बोरै बोरै जोंहा ओरैनो बाव थाफैनाय हिसाबै नोंसोरखौ हाजिरा होदों जोंखौ हाजिरा होनायनि थाखायसो जोङो बेखौ मावदों आरोखि जोंबो मा खालामनो जोंहा ओरै जेबो मावनो जेबो गैला फारसे फिसा फिसौ फरायनाय फारसे जानायनि थाखाय बिनि थाखाय जोङो खामला हाजिरा मोनो खोमा होननानै जोङो मावनाय जादों आरो माब्लानिफ्राय थायामोन नोंथाङा जोङो 1.5 मासानो जानोसै 1.5 मास औ बै लबार दंफांखौथ' गायनो मोना होननानै जायफोर गायदों बिसोर खोन्थायाखै नामा फरेस्ट ओनसोलाव गायनो मोना खिन्थानायाथ' खिन्थानाय जायाखै दाख्लैयो फैनाया फैदोंमोन बे आर्मि ना मा होनो बिसोर गायनो ओमफ्राय जोंहा जोंनि हा नालाय बे हाया गोदोनिफ्रायनो दंखायो बियो गोदोनिफ्रायनो सिफायखानायखा जोंनि हा होननानै जोङो बिसोरखौ बादा होनाय जादों आरो जों हिनजावफ्रानो बाव फरेस्टारफ्राथ' बाव बाउन्डारि होबाय बेखौ बारनो मोना होननानै अलरेडि होखाबाय बाव मानो फैनो गोनां जादों जोंहा उफाय गैया जोंहा बे दैयानो जोंखौ होखारबायबा जोङो थाफैनांगोन सिगाङावथ' जोङो आवगोलनो फैनो होनबाय थाखानायखामोन ओमफ्राय जोंहा ओरै फारसे फिसा फिसौ फरायनाय हथारखरिथ' जोङो फैजोबनो हायाना दा बिनि थाखाय जोङो दा अभार जानायनि थाखाय जोङो फैनाय जाबाय आरो सोरबाफोर थानो थिनहरदों नामा नोंसोरखौ थिननायाथ' दा जयन्तआ बुंफैदोंमोन जयन्त एमएलएआ ओमफ्राय दा गामियावनो ज' जानोसै जोङो अबाव थांबावनो दा जेरावबो गैखाया जोंहा गोदोनिफ्रायनो हा खुलिखानायखा बियो दा बावनो ज' थांलायनोसै होननानै मेम्बार गावबुरा बुंनाय जादोंमोन आरो मिटिं खालामलायनानै ओमफ्राय दाना हनै जोंहा फैबाय दा जोंखौ सोर मा खालामनो सानदों जों बेखौ बुजिया आरो न'खरबेसे दंबाव दा जोङो तेजगहर दङ गासै बेसेबां घरमोन नोंसिनि गामियाव जोंनियावथ' बाहाय 50आनो दङ माखासेया मानो फैयाखै माखासेयाव जों बेखौ मिन्थिला गावसोरनो ज' फैनो होननानै मिटिं जालायखादोंमोन मादोंमोन ज' थांनांगौ रायजोयैनो होनबाय ओमफ्राय जोंखौ ओरैजाय थिनहरग्रोबाय गावस्रा मानो थाबोखो जोंबो बेखौ बुजियाखै आरोखि नोंसिनि गामियाव जे बोसोरफ्रामबो दैबाना जाबाय थायो एमएलएफोर फैयो मिनिस्टारफोर फैयो दैबाना होबथानायनि राहा लानाया लादोंमोन हिमन्त बिश्व शर्माया बाहाय प्रटेक्ट होफैनो होनदोंमोन मानो होफैयाखै बियो दा जोङो आखायनो दुखु मोननानै बे आवगोलनिफ्रायनो जोंनि हा बियो होननानै दा जोङो आखायनो जों हिनजाव बिमा माहारिफ्रानो हौवाफोरखौ बाहाय लेंबोनाय जादों जों बबाव थांनो जोंहा फराया नङा फिसाफोर दङ फरायनाय ओमफ्राय ओरै गासिबो बुस्थुआनो आबाद मावबाबो जोंनाव जाला ओरै फारसे मैदेरनि जोङो बिनि थाखायबो जों आबाद मावनो हाया नंखाय नंदोंबा हायाव माइ गायनायाव जाजोबो फाथो खुबैयो फाथोबो जाया माइ गायो माइखौबो जायो जों मा खालामनो उफाय गैया जोङो आरो बे बाला अन्थाइ जोङो बाहाय फिसा फिसौ लानानै थानो हायाना नंखाय नंदोंबा सारमोनहा हिमन्त बिश्व शर्मा सार फैदों फेरेंगा सार फैदों जोंनि एमएलए गासिबो फैजोबदों दानि एमएलएफ्रा बयबोथ' मिन्थिजोबखागौ जोङो बे हाखौ नांगौ जों थाङा बेखौ लबारखौ गायहोफैनाय मानसिफोरखौ नोंसोर मिथिया लबारखौ गायहोफैनायखौ जोंथ' बारा मिथिया जों हाजिरा जाग्रा मानसि जोङो मा जेबो खरसा गैयैखाय मायखाय जोङो एसे एनै उफाय मोनो खोमा होननानै जोङो फिसा फिसौ लेखा फरायनायनि मानायनि दारै जोङो सुबिदा मोनगोन खोमा होननानै बिसोर थिनबाय जों मावगोन होननानै जोङो मावनाय जादोंमोन आरो नोंसोर थाफैग्रोनानै उनाव गायहोफैदों जोङो थाफैग्रोखादों बिनि उनाव बिनि उनावसो जोंनो गायनो होफैदों